आं मोनसे रिल्स बानायनो थानांगौ माने लुगैयो आयु हेलौ गाइस मोजाङैनो दंना गासैबो मोजाङै दंना स' बहुत दिन जाबाय आं दिनै हिजिरा जालायनोसै गाइस माने बहुत दिन हिजिरा जानो मोनाखैमोन दिनै हिजिरा जालायनोसै खनसे नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो साबस्क्राइब खालामदो बायदिसिना बानायजोबना होदो अब्ला नोंथांमोना नायलांदो अके नै दा आङो जगारखौ लाबोबाय गाननो थाखाय आरो नैबे जाबाय खोमानि सना आंनि जोबोद मोजां बियो नोंथांमोनाबो बायना लानो हागोन बेखौ बाजारावनो मोनो बेखौ नैबे जाबाय हि बेखौ मानि थाखाय लादों आं बेखौ माने बे माने माबा आरोना नैनि नलेबा थायाना ओमफ्राय आरो लोगोसे दंबावो बोरै हाबसिना दं आरोना नैबे बे रावनिबो नङा खिन्थु आंनो बायनाय आरोना जानला मोनला कमेन्ट दाहर मानो होनोबा लासिं जागोन आंसो बायदो बिखौ दाम गोसाथार लादो बारा नङा 20 थाखाल' 40 थाखा लादो 20 थाखा नङा 40 नोंथांमोनाबो बायनोबा हाथायाव थांना बायनो हागोन ओमफ्राय बे जाबाय दख'ना आरोना आंनि थाखाय गाननो थाखाय बेखौ आं गानगोन बेबो बहुत दाम लादों 400 ओमफ्राय जागायनोसै गानहोलांसै मारै जायो मारै मायो नायलांबाय थादो गाइसमोन अभी मजा आएगा ना भिड़ो आङो लांथिखौनानै गानहोलांसै आरोना मोनसे लामाया no आयु आंना बेनो आरोना डेन्जार बुस्थु बेयो दख'नायाबो गोमोसो जासिगोन आरोना गाइसमोन दख'ना गाननायफोराव आङो बया गोरोंखादों गाइसमोन आं खिन्थु आं देखायासो गोरोंबाबो माने आं देखाया मानो होनोबा मानसिफोरा आरो आंखौसो मायावबा लिंहरगोन ना माबाफोर प्रग्राम मा होनो लाब्रा इदि लाबाय था मा होनोमोनलाय मावजोब्बाय जेबो नङा दे प्रग्राम बेफोरबायदि जाबाथाय आंखौ लिंहरगोन ना ओंखायनो आङो रोङि बायसा खालामनानै गाननानै देखायो आरोना थेवब्लाबो दिनै नुसिगोन नोंथांमोना आं दख'ना गाननायखौ आं जोबोद गोरों बेफोराव बेखौ बिदि लायो बिदि लानानै ओमफ्राय बेखौ ओरै खालामो सोलोंना लाबानो जाबाय आं जोबोद गोरोंखा ओमफ्राय बेखौ माने बोरै खालामबाय है बोरै जाखो बेखौ ओरै खालामनांगौ ओरै खालामनानै ओमफ्राय बेखौ ओरै मुथा खालामनानै ओमफ्राय ओरै मस्रायनांगौ मस्रायनानै ओमफ्राय ओरै थेबनांगौ थेबनानै ओमफ्राय बेखौ उनथिंजाय ओरै खमान खालामनानै मारै मोनलाय दख'ना मारैमोन होनलायो जानांगौना जायासैबा थै बिबुंथि लिंहरनांसिगोन है र' आब' आब' दख'नाखौ गानहोलाय रोंला आङो फैलाय दख'नाखौ गानहोलाय आं मोनसे रिल्स बानायनो थानांगौ न' गाइसमोन ल ओ भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड
जोंहा आब'आसो गानहोसिगोन मानो होनोबा आं रोंला दख'नाखौ गाननो पचिन जाबायना र' दे जा ओइ दिलै गानहोबाय Oleh, kita bakra. स' गाइसमोन दसेनेथ' मानो होनोबा जोंहा आब'आ ओंख्रि संदों आरोना बिनि थाखायनो नय माबा रनेनो होदो माबा रलै आंखौ सैमा बाग्रा सानलायलांबाय माबा बियो फैलाय माबा नै दख'नाया दं गलामैसो जाबाय दा नै जोंहा आब'आ गानहोसिगोन आरोना दख'नाखौ जोबोद मोजांखा जोंहा आब'आ मालायफोर बायसा नंखाया माने नै नायना लानो हागोन आं दख'नाखौ गानजा होनोसै माने आब'दों गानजासिगोन आरो नायना लाबानो जाबाय मारै मारै गानो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आंबो रोंगौ रोंनाया थेवब्लाबो आं दिनै बावगारदों मानो होनोब्ला आं दिनै फुङाव सालोङाखैना सालोंबासो आं माने गोसोआव थायो आरोना बेफोरखौ दैया बोरै बोरै खालामो गुरै खालामना दे दै दा गानबाय आरोना जोंहा आब'आ गानहोबाय हा औ नायना ला नै माबायदि गानो एसे ओरै सङो आरो दा आं गानबाय थादों आरोना दख'ना जासिगोन गाननाया खिन्थु दिनै आङो र' नै गलांबाय सायाव नै गोजौना गलांबाय मानो गखैयो मानो गदो इयो अ ओरैसो जोंहाबो जोबोद मोजांखा माने गानहो होनबाथाय गानहोखायो आरोना मालायफोर बायसा नङा रांखिनिबो नङा जोंहा आब'आ सोरबाफोर गोसो थोयोबा जोंहा आब'खौ लांनो हागोन नैबे एसे गोजौ थानांगौमोन गोजौ थानांगौमोन इयो Ra. र' नांगौ Untuk ibu kumpul. ओरैथ' हमो आङो ए ओरैसो मिलायो आं रोङामोन आंनिया भुल जादों नामाथाय दहायनिया आं रोंगौथ' गबायसो नामालै बहुद लुज जादों Rakit ubi. Ubi malah ya. निफोरखौ खेबनोबा गावबा गाव खेबनांगौ आरोना मालाय खेबनाबो जाया आरोना बियो गाव Punjidi खेबना no लाबासो kada masih kene. बेबायदि बुंनायलाय आंखौ खोनादों लासिसिंनो रायजोफोरा नायगासिनो आंखौ बेफोरबायदि बुंनाय खोनाबाथाय आंखौ मा बुंनांगौ Nah, kecil no kada masih kene. र' बिदि बुंना आं लाजियो Kumpul terus masih. बेफोरबायदि बुंनाङा आं लाजियो आंबो बर' सिख्ला जानो लुगैयो नोंसोर मानो बेफोरबायदि बुङो आंखौ आंबोथ' सम सम बर' सिख्ला जानानै जोबोद भिडिअ देखायो बानाय बानाय मा मानसियानो मोदोम गोदोरद्राय नामा आं जाजोबाखै Malah kan dulu bapak tadi ngeliat. आंलाय बर' सिख्ला Enggak, tadi basi. ओइ माबा गलांबायसो औ जोंहा रिल्स बनायनांगौ ना दख'ना गाननाया जाबाय आरोना दानिया आङो दख'नाखौ गानखांबाय गानखांनानै ओमफ्राय आङो मोनसे बुस्थुखौ लायाखै नोंथांमोना नायबानो जाबाय नैबे आरोना बे जाबाय सना
माबा सना ना मा होनोमोनलाय नैयाव लानाया खोमायाव सना नैखौ लालाय आदा बेखौ लालाय ओमफ्राय बेखौ आङो गानसिगोन आरोना गानहो दे बे फारसेथिं गानहो नोङो आंखौ दाना नैखौ गानसिगोन जोङो खोमायाव आलायनांगोसो आंनिया आलायबासो थायो जाबायना ओमफ्राय आं दा गानखांबाय रेडि माइ गड दानिया आङो रिल्सखौ बानायनोसै नै जोंहा केमेरामेन दं खाथियाव केमेरामेन बेनो आरो सम बेनो आंखौ सापर्ट खालामफैयो केमेरा हमनानै आरो लोगोसे बेबो आंजोंनो लोगोआव थाफाखाबाय थायो no, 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 no. So guys, look at gimana nonton subscribe, like, comment, or nih berat hijau kan ada film dong. Oh my god! Berat kebutuhan film berat. हाय लोगोफोर माने आङो गुस्थियाव जेबो लानो मोनाखै लिपस्टिकआबो गैला जोब्बाय बायनो हायाखै फैसा थाइसेबो गैया गुरलाबानो गैया नालाय बेनिखायनो देलायनायनि बायदिसिना बुस्थुखौ आं बायनानै देलायनो हायाखै दिनै माने बिदिनो बानायबाय आरो जायाबाबो जाबाबो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो बायदिसिना आरो मा खालामो बेफोरखौ खालामजोबना होबानो जाबाय मानो होनोबा आं बारा बुंनो रोङा आरोना बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय